Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोना आंनि thumbnail आरो title खौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ आं दिनै भिडिअ बबेनि सायाव आं दिनैनि भिडिअआनो जाहैबाय मोनसे गोदान मिउजिक भिडिअ फैगासिनो बेनिनो शुटिं दङ दिनै एक्टरानो जाहैबाय आदासिमां एक्ट्रेसआव दङ जोंहा आब' गेमस्रि ओमफ्राय बेनिनो शुटिं दङ दिनैनिफ्राय दिनै जागायजेनगोन बेयावनो आं थांनो थाखाय रेडि जादों ओमफ्राय आं बेयाव जेबो रल लाया जास्ट थांगोन बेनिनो मोनसे फिसा ब्लग नोंथांमोनजों लोगोसे शेयार खालामनो होननानै आं बे भिडिअखौ लाबोनाय जादों दायो जा समा जानानै दङ 6:30 आं फैदों आरोना नै ओंखारबोबाय नैबे जाहाय फिल्मनि एक्टरा अपेनिं खालामदों बेखिनियाव जोंनि बर'नि गासिबो महरगिरि आदामोन आरो आब' राउन्ड गिदिंगोन रेकर्ड थुवाखै बेखिनियाव जोंहा मोनसे जा आब' सान्द्रिका बसुमतारिनि गोदान चेनेल सिलभि प्रडाक्सन दिनैनो फार्स्ट बेनो बेखिनियाव बेखेवनो आखायाव लाबाय जेनेबा नोंथांमोननि सापर्ट आरो जों गासैबो ज' लोगो नांनानै बयबो सापर्ट होलायनायजों लोगोसे मोजाङै मोजां खालामलांनो जोंबो आसा खालामबाय नोंथांमोनाबो सापर्ट होदो बेखिनियाव जों आं मानसिया फुजा होबाय थाग्राना आंखौ सिनायो ये जगत बिराद फन रायलायबाय थादों बेसेरा सोरनि मा ना मा रेमि रेमि फिसायनो ओमफ्राय जों आब' दा मोजां लोगो हमगोन नोंसोरखौ ओमफ्राय बे आदा सिमां जगत मासियाव थां नै सिनायखादों दा बिरगोस्रि
लाजिस्लु महरजों Nanti deh sih yang terbaik second shoot arma. Okay, let's go. Agak channel lain tak ada nama. Nunggu second dah. Yo. Ada जाहैबाय actor. Gazelah. Simang ba actor. Hello. जोबोद मोजां मोनदों बिराद गोबावनि उनाव फैदों एसे जायगा गुसुथार Dah lanjut ना? Lanjut deh. जाबाय थानोसै स्टार्ट नोंथाङा सिमांबा आरो जोंहा बयजोंबो मुंदांखा सिनायजानाय केमिस्ट्रि आब'जों शुटिं जेनेबा भिडिअ शुट खालामनानै माबायदि मोनदों? बिदिनोसै आं सिगांबो लाखांखाबायमोन लानायालाय Oh my god! Oh my god! मोनसे दायोथ' मा second time? सेकेन्ड टाइम दायो Oh. जों दायो फार्स्ट टाइम आरो आच्छा लानाया आच्छा बिदिब्लाथ' गोसोखौ मोजां मोनबाय मोजां मोनदों जोबोद आब'खौ लोगो मोनफिननानै जोबोद आरो नोंथाङा माबायदि मोनदों? Ang जोबोद मोजां मोनदों किन्तु मा बुंनो बेनोसै समाव मा मोनो बेनो मोनदों फिथाइखौ आच्छा सिमां गोदान मोनसे लकेसनाव फैबाय जोबोर मोजां नांदों आकबार गोबाव समनि उनाव आबै गेमसाखौ लोगो मोनबाय जोङो लास्ट टाइम लागै 2023 नि फेब्रुवारि मार्चफोराव लोगो मोनदोंमोन बेनो जोंनि लास्ट लोगो मोननाय ओमफ्राय आकबार दिनै खनसे लोगो मोनफिनबाय लोगो मोननानै जोबोद मोजां नांदों आंबो बिराद मोजां मोनबाय गोबावनि उनाव लोगो मोनबाय आरो लोगोसे खामानिबो मावनो मोनबाय नै दा नों मोसानो होननाया माथो ड्रेसआबो खालामासै मा जाखो मानसि थोजोबखाबाय थोजोबखाबाय बाङाय बादुला जाबाय बियो बाङाय लदा जानानै मोसानो सोलोंखाबायमोन ओमफ्राय ओंखारला आरो जोङो ओमफ्राय मानसि जाबाय ओमफ्राय आब'नि गोदान बे प्रजेक्टआ खामानिया दिनैनिफ्राय स्टार्ट जाबाय थाबैनो नुनो मोनगोन फार्स्ट डे सिबि प्रडाक्शननिफ्राय नुनो मोनगोन ओमफ्राय नोंथांमोनाबो सापर्ट खालामदों खालामबानो माने गोदान चेनेला बुंना होदो चेनेल नामखौ सिबि आच्छा प्रडाक्शन दायो आब'आ लासिगोन रेडि जाबाय बोरै मोनदों जोंखौ बोरै मोनखो रायजोफोरा जोंखौ दिनै आकबार खनसे लोगो मोनदों कमेन्ट मोजां मोनदों ना कमेन्टआ बुंहरदो लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालाम साबस्क्राइब खालाम आरो खालामनानै होदो आंनि आरोना चेनेलखौहाय टां एसे मेसर दायो जोङो शुटआवहाय लेट्स गो रेडि जाबाय नोंथांमोना बेयाव मानि होंगो दोंगो मा बुस्थु बियो टेक इट प्लिज थैंक यू इसोर माबा मोदाय जेबायदि नुबाय दे लगाओ दे मेकआप मेना खोन्थादोब्रा पस्टखौ लक्ष्मण आं दिनै मबाइल चार्ज फुल खालामना लाबोखादों सानै बगलार दिनै मेगन सुनाय बायदि खालामलै देलाय बेखौबो जागोनसै दा इसोर आंनि खानायखौसो लागासिनो दे आंहा ब्लग लानो नागिरदों आं ब्लग लादों आंनि खानायखौसो आं थाबायनानै लागासिनो ओमफ्राय जासिखौ देलाय होला बाङाय ना पाउडार होनांगौलै बाङाय देलाय होदो नोंसोरो जाहां बिदि लाबाय थानानैलाय केमेराफ्रा जाहांनो सासेयानो जागोन दे नङाबा दा उनाव खस्थ' जागोन बायचान्स बोरायफ्राथ' जि खाथियाव जिखुनु फिसा सानैल'सो जानांगौ दा गोसोआवथ' सानखाबाय बैसागावनो जुलि लानो
बेखौ नुबाबो जेबो नङामोन दा फंबाय एसे नामा 18 बा आलु नायना होमब्लालाय गेमस्रा थाखसै गेमस्रा थाखागोन ना उनाव दायो फै हादोंबालाय मोनायाव गोसो बायदि लानो हागोन बेयाव हमनो रोङाबा आरो Inkau bukan lagi bang ay? Inkau. Kampai lompat 당당 말이면 당당 지 수그라 그 많이 몰래 같은 농아래 지 수그라 많지 많이 보로니 많이 Wah, ikut lah. Rupanya kalau mau jadi kenapa? नैबे जायो माहाजोन एकदम जिराय जिराय जायो मानसिया एकदम जेबो खामानि गैया जोंनि बर' रावबो थैनोबो हाबामोन सोबाय आदा सेन्देला सोबाय सेन्देलखौ सोबाय Ini apa? Ini dulu. Baik. Oh. Ini bisa bersih. Maka Ini bisa berapa berapa saya? सोरनि Godoनि बिमाफोर लानायफोरा. बिमाफोर लानायफोरा ना दानायफोरा जोंहा आइनाव दंथ' नांगौबा हर. रमा एबार थांबाथाय खावना लाना Oke, bro. एसे बोरायबाय आरो जिबाय जेबो नङा. आं मेनेज खालामो. खदाल नै बिथिंसो थानांगौ बैथिं खोमसि नुयो आरो नों साथा मोनदोंना एसे मिनि Dibra. मिनिथारा बियो Ini kalau baik, Isa. एसे मिनिनानै गावखौ समायनायनि नोंबा आंनि लास्ट शुटिं जोब्बाय दिनै सेकेन्ड डे शुटआबो जगत लास्ट शुटिंनि नै गपाल गपि बाव नै थांसिगोन इसोरबो दा जासिगोन लास्ट जोबनायनि